Look सोगोरजोबसै बेयाव दायो नै मारामजोब नै बेनाबो मालाबानो जाबाय So hello guys, welcome back to my channel and my new video. So guys, नै दिनै फुंनिफ्रायनो बिराद खामानि मावगासिनो आरोना जोङो ओमफ्राय आङो भिडिअ स्टार्ट खालामाखैमोन दायोहाय फुल गायखांबाय आङो ओमफ्रायो माने फुल गायस्लायदों आरोना बेगरनिफ्राय जावैदोंमोन ओमफ्राय दायो गायस्लायबाय ओमफ्राय गोजौआवहाय माइ लामहैखांबाय दायो जोङो ओमफ्राय मा होनोमोनलाय बेरा बानायनो नागिरदों नै माबा जोगोनार ना मा खुमब्रामोनलाय खुमब्रानि ओमफ्रायो जानला आरो गोजौआवहाय ओमफ्राय मा होनोमोनलाय दलथा माइखौबो गोजौआव थिखांलांनो बहुद खस्थ' जायोना दलद थालाय नोंसोरो देखायनो नायलाय आसोल गोजाथार ओमफ्राय दायो नोंसोर नायलांबाय थादो आरोना दिनै भिडिअखौ नै जोंना आलासिया ओमफ्रायो ओमफ्राय मा কি বলবো কি বলবো কি বলবো কি বলবো हाय होन हाय मोजांखौनो नुलायलाय लोगोफोर केमेराया माने ड्रेसाव थांनाङा आरोना नाय मा होनोमोनलाय बिदिखौ नायथि होनो ना मा होनोमोनलाय आं दायो बेरा दुमनो नागिरबाय आरोना गोजौआवहाय हाखरबो जावजाया नालाय माने मोनब्रै ओरै माबा बानायनांगोन बैसां बायदि बेनिफ्रायनो लागोन आरोना औवाखौहाय जोंनो औवा मोननै नांगोन औवा मोननै माने औवा मोननैखौनो जोङो मोनब्रै बानायगोन बारा गोजौ बानाय आरोना गाहाय बास्ट मानलानो थाखायल' बानायगोन मेल्ला औवा दं आरो ओमफ्राय दा बेखौ दानसै आङो ना आयौ सिखायाव बोरैबा नांगोनलै नै औवा लाबोबाय थंनै गोजोन बाव दानबाथ' गावगोनलै बे बुस्थुखौ नैबावसो दाननांगोन बनावबो सिखालि ओंखाम ओंख्रि संनांगौ जागोन आखाइ बुंनांगौआ हेलो गाइस बेम्बू काट रहा है जुगारु गोजा जोबखासै नै दुरुंबो गैया हयनाय आं गैबावा जादों गगा मोनलायबावनाय ओमफ्राय मानसिया बैसां बानायग्राफ्रा दा भिडिअखौनो स्टार्ट होआखै रायलायगासिनो दं नै जाजोब्बाय जोंना रायजोफोर हाग्रायानो थाइबा बेनोबा बायनांनाय नङा माया बानानै गयो होनदों मनायाव गाबथारसै जोंनि बानानैनो दहाय गायस्लायदोंमोन जोङो नै नोगोद साइस जाबाय बियो बाबाथाय ओंखामानो गैला बरिया बिबार बारबाय बेखौबो दा गायस्लायगोन र' नायजाखाला स्टिलब्रा ओमफ्राय आङो नायनोसै हमनो प्लेन फ्लप एकदम बायस्राजोब्बाय बे ड्रागन बिफांखौनो आरो बायजोब्बाय औवा गथा होआबा जानो नङा बाराबो देन्जार नांगोना गोजौआव ड्रागन बिफांनिखौ दानस'नानै दस्रायाव गायबावनांगोन दा बेयावनो गायनो हागोन दाद नै स्टार्ट खालामफिनसै ओइ जायनि थाखाय बैसां बानायनो नागिरदों बेनो थैबा मार जागोन ओरैनोबा रानहां जाजोबथारबाय नै जालालै बस्थाया लाबोलाय मा ओरै मोनखिबाय बारा ओमफ्राय खोमसि जाजोब्बाय जामखा मेंनाया जाला जि दामला जोबखाबाय जिराय दामलायला जोबखाबाय नै माइ माबादों नै बैसाङाबो जोंना माबायदि सिस्टेमनि जानानै दं थैगोनलै आं हालासो स्प्राइटबो गैया दा लायसै दखानाव र' जोंना आथिङा नै सुलायलाय बे हाजोबसो नै बारा ओमफ्राय बरिया थान्दा थान्दा दहाय गरमा वाव मेगना जा मोजां नुबावगासिनो
आंहाला जाबाय फाइनालि आयु खननै खनथामसिम नांजाबाय आङो सुरिया नायखुमागासिनो दं नै ओमफ्राय नायदो खुमब्राया रानलाजोब्बाय फाग्लासो जागोन देंदें मावखांनायजों अखा हानायजों ओमफ्राय गायनो बै थावालै बै गुन्दैथारा आलौनाय नङादां बेल'आ जाबाय बरियाना हालदै गोनां मोनामदों मावखांनानै नै दायो दंफां गायबाय औवा गायबाय ओमफ्राय खाखाना लाखाबाय आङो ओमफ्राय नै प्लास्टिक बेकारखौहाय आं मा खालामनो नागिरदों नायलांबाय थादो आरोना सखांजोब्बाय आरोना नै हालफ्रा मेंसिजोब्बाय हा लाबोबाय आङो हायाबो जा गोरा गोराखा ओमफ्राय सोग्रोजोबसै बेयाव दायो नै मारामजोब ओमफ्राय आं जेबो साफा खालामा बास सोग्रोजोबसै आं नै ओंखाम जानाया नै सिमाफोरा बेरा दुमफानानै नोगोर मेंबाय सावरिया जादों सोरनावबा ओंखामा जादों सोरनावबा आखाइ आंना नै एसे दुखु मोनबाय खामानि मावनानै ओमफ्रायो मा होनोमोनलाय नै आलासिखौ ओंखाम जाहोदोंमोन बै सेर सेर जाफैफाबाय जोंहा ओमफ्राय आं फुलखौहाय गाबोन खिथानोसै मोनालायदों दुगैनांगौ मानांगौ नालाय ओमफ्राय गाबोन खिथानोसै आरोना ओमफ्राय दायो ओंखाम जानोसै जोंबो The next day. साहा पुरि बेखौ सासो खामानियानो खामानि जागासिनो दायो फुंनि ओंखाम जायाखै आरो साहा पुरि जाखांनानै नै गय बिफां गायलायबाय मैजों दानथ्रासजों बिदि गायगासिनो दं ओमफ्राय आं बिदि दुबगां दुबगां खालामदों नै गोजौ गोजौ आयौ सफारि फुलिजोब बिलाय देन्जार खालाम गिदिर गिदिरद्रायथारबायमोन बिस्रा नांबावगौ आलि बिसोरो ओमफ्राय आबै बायदि दुबगां खालामनांगौ देन्जारथार जागलायबाय नैबेजों ओरै गोदान गायजोबनाय जाबाय नोगोर गोजौ गोजौखा आरो बैथ' नै हायाव नै लायफायासैबो आयौ देन्जार गोजौखा समायना नुथारबाय नै गय बागाना गय गायग्राफ्रा आंना मैया आखाइया माबानाया गावदाङा खुइगासिनो खुबिरा हमथानाया जानायल' थाइजौआनो थाइजौ जागासिनो दं नै बिस्रा बानलु जायाखै दे बिस्रा बेल' जादों आसोला बिसिना सिनिजोबसो सिनिजों संख्रि आलौबाय रुनाय हालोदा मबाइलाव साफासिन मोनलायबावोलै मामायालाय गाबजोलाय सोना फानहरबायलाय नै बेनाबो मालाबानो माने बिबार बारनायखौसो गायफैजोबखादों नालाय नै अखा एसे माबाबावबानो माबासिगोन नोंसोरबो ट्राइ खालामनानै दबायसो नै ओमफ्राय बुस्थुआ गोथांखासो नालाय गयाबो बरिया बेजों आंनिसोना बे
लाङा गुलखौलाय मानो लांनो बेखौबो गायफिनदों नै बे बानलु बे बोरमा जाबाय थायो ओमफ्राय नै बिबारनि कालार सोलायग्राया आरो सान्दुंआव दोनना रानजोब्बाय ओमफ्राय बेखौ गायफिनबाय आङो जाथाराखैमोन नायनि गायनो ओमफ्य सेस थुना होफिनजोब्बाय आं गोदान ओमफ्राय नैबे ना गुरहैनोसै नागिरबावबाय जोङो दायो दासो ओंखाम जाखांदोंलै आङो उदैयानो थुम थुमथार थ' थांसै गाइस स' भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ थाबैनो बाय बाय